उदांजोंसो हाबावो माहाजोन बिजामादैखौसो मोनबावनोसै उदां बाहाय थाखा फैसाखौ थाब जगार खालामदो फाग्लिफोर नै फाग्ला सिन्थाय दंफां फानना फैसा बुरजा बुथुमखा बेखौ फागोन दाना आंनाव खाफायगोन फाग्ला गुरखं होबाय थागोन बेनो माबाया 1984 आव आलायारन फिल्म खालामदों आं बे समाव हाग्रानि एसे हाग्रायाव खालामनायनि बर' सिन दंमोन बेखौ 1984 आव क'क्राझार खाथिनि जिथु थिनालि बाव शुटिं खालामदोंमोन आं 1984 आव ओमफ्राय जेला 1994 10 बोसोरनि उनाव नुबाय आं बे थिनालि हाग्रा दंमोन 1984 आव खिन्थु 10 बोसोरनि गेजेरावनो एकदम हाइरडनिफ्राय 10 किल'मिटारसो माने टटेलि हाग्राया डिस्ट्रय जादों आरो दा बे जिनिसानो आं माने 10 बोसोरावनो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि more than 50% हाग्राया डिस्ट्रय जादों आरो बेखौनो आं एज ए फिल्म मेकार बोरै माबाजों बेरखांहोनो ओंखायनो बेथ' एकदम फरेस्ट डिस्ट्राक्सनाथ' माने एकदम जिनाहारि खालामनाय बायदि जायो जेरै दा बेखौनो प्रथम टाइटेल लादों बे जिनिस जाथाया माने रेप इन दा भार्जिन फरेस्ट जादों आरो ओंखायनो बे टाइटेलखौ लादों ओमफ्राय हाग्रामायाव बर'नि बा हाग्रामायाव जिनाहारि ओंखायनो टाइटेला मोननैखौबो दोनदां रेप इन दा भार्जिन फरेस्ट ओमफ्राय हाग्रामायाव जिनाहारि दा बेखौ खालामनायाव आं हारसिंथ' बे समाव मामोन बेखौ एसे जोंनि दानि नाव गेदेर पद्मश्री मा होनोमोनलाय मंगल सिं हाज'वारि ओमफ्राय कामाख्या ब्रह्म नार्जारि बे माबानि खोमसि लामानि स्क्रिप्ट राइटार ओमफ्राय सासे डिअप' दङ मोनथिलाल माबा डिअप' जों ज' जानानै एकदम रिसार्च खालामनानै जायगा थांनानै बोरै फरेस्टआ डिस्ट्राक्सन जागासिनो दं बोरै खालामनाय बे जिनिसखौ जों रिसार्च खालामनानै जों बे माबानि दारै फिल्मनि दारै हाग्रामा जिनाहारि फिल्माव जों बेरखांनो नाजादों आरो नेसनेल लेभेलाव बान्थाबो मोननो हादों ओमफ्राय बे फिल्मा प्रथमाव 1996 आवनो बे माबायावबो इण्डियान फेनावबो सेलेक्ट जादों इन्टारनेसनेल फिल्म फेस्टिभेलाव बेबो मोनसे बिराद मोजां माबा आरो सन्मानिय बे बिनिफ्राय एखे बोसोरावनो 1996 आव बे रजत कमल मोनदों बे नेसनेल लेभेलनि एवार्ड बे माने बेस्ट फिचार फिल्म अन इन्टारभिउ बेयाव नेसनेल कम्पिटिसन जादों आरो बे जाबाय जोंना टिकेन्द्र नार्जारि जोंनि बे आलायारननि जालाफानो बाव बुदां नाम लादों बेनो मेइन केरेक्टार आरो ओमफ्राय बिनि फिसाजो अनजालि बड'सा बेनि दारैनो बे स्ट'रिखौ जों बेरखांनो नाजादों आरो मोजां बे मोनसे खोथा दं जेनेबा नैबे जोंनि बे माबायाव मोनसे खोथा बुंनो नागिरदों नैबे माबायाव नैबे हाग्रामा जिनाहारियाव बाव माबा दं जों सासे एक्टर दंबाय जोंहा माबा सला अस्ताद सला अस्तादखौथ' अनेक मानसिया नुवाखै खिन्थु नैबे फिल्माव नुगोन बाव माने बे बुदां मोननो बे माबा दंफां साप्लाइ खालामग्रा जायो दंफां मिल बिगोमा जायो बेखौ सला अस्तादखौ जुदि नुवाखैबा बे फिल्माव नुगोन ओमफ्राय माबा जों बे सला अस्तादखौ आं 15 दिनसो जोंनि न'आव लाहैदोंमोन आरो बे गाननि बे जेरै दानि जुगाव फिल्म जाथ्रागाना जाबाय बर'नि मोनसे बिराद माबा आरो जे कालसार जेरै मोनसे समनि आरो बे दा बेयाव सला अस्तादा सासे गोगोम सासे बे बेखौ मानिनां माबामोन दा बेखौ आं 15 दिन न'आव लानानै मोनसे उइलियाम शेक्सपियारनि मोनसे नाटकखौ बड'नाइज खालामनानै लिरदों आरो बे 27 बोसोर जाबाय आरो बे एराउन्ड बे 1995-96 बे समावनो बे सला अस्तादखौ लानानै बे स्क्रिप्टआ 27 बोसोर दाबो रेडि जानानै दं उरिसो एरावोमोन थेवबो आसल स्क्रिप्टआ दाबो रेडि दं बेखौबो माने बर'नि जात्रा गानखौ बेरखांहोनानै मोनसे फिल्म खालामगोन आरो बेबो मोनसे थांखि दङ बै समाव गोदान लाइमोनमोन गोदान मोनब्लाबो आं बुहुत उन्दैनिफ्रायनो बुंनो थाङोब्ला एप्रक्सिमेटलि क्लास 4निफ्रायनो आं बुहुत एक्टिं खालामखायोमोन आरो अलवेज आं नेचारेल एक्टिंखौ फल' खालामोमोन उन्दैनिफ्रायनो एलपि स्कुलाव हाबनायनिफ्राय एक्टिं खालामनाय हिसाबै हाग्रामा जिनाहारियाव आंखौ जेला एक्टिं खालामनो नागिरनानै लायोमोन आं बे समाव न'आव थायामोन एबसुनि आन्दलन समाव आङो माने ओरैबारै आनसलिकआव बिदिनो रल दंमोन हिसाबै
ओरैबारै थाङोमोन नागिरै नागिरै आंखौ न'आव खननैसो नायबाबो मोनैनि आं होमबा रामफल आनसलिकआवसो कनफारेन्सआव दंहैयोमोन बेवहाय आंखौ नागिरहैनानै मोन्दों ओमफ्राय जेला एप्रच खालामहैबाय आं मोजां मोन्दोंमोन आरो मंगलसिं हाज'वारि सारानो खिन्थादों जाहैबाय ओमफ्राय जों दाउ बड'सा थांनानै नागिरहैबाय नागिरनानै आंखौ नायबाय नायनाय लोगो लोगो खेबसेनो जायो जाबाय आरो बिदिनो शुटिङाव लिंहरबाय आंखौ लिंहरनानै बाहायनो हटेलाव बे समाव इन्डास हटेलमोन दानि अमस्रिया बे इन्डास हटेलाव थाबाय थानानै बिदिनो आंखौबो स्क्रिप्ट लिरनाय डायलग डिलिभारियाव खोब एक्सपार्ट होननानै फोरोङाखै माने आंखौसो आंनिफ्राय हेल्प लादों आरो बेबायदि जानांगौबा बिनि डायलगा माबोरै जानांगौ बे समाव आंबो डायलगनि माबायाव एसे हेल्प खालामबाय फिल्माव बयबो ज' ज' अन दा स्पट स्क्रिप्ट खालामदों हिसाबै आंबो हेल्प खालामबाय ओमफ्राय एक्टिं जेला खालामहैयो एक्टिंखौ आं खुनु गोदान बायदि मोनाखै आरो माने अलरेडि आङो स्टेजाव बहुद गाखायो हिसाबै जात्रा गान हक माबा हक आंनो माने डाइरेक्टर बादि जायोमोन स्टेज ड्रामा वान एक्ट प्लेफ्राव आङो बिदिनो डाइरेक्टर जाखायोमोन बिदि हिसाबै आं गोदान बायदि मोनाखै खोब नेचारेलि आं एक्टिंखौ खालामलांदों आंनि एक्टिङाव डाइरेक्टरा रेकर्ड खालामनायाव खुनु प्रब्लेम मोनाखै आरो थाब थाब नांगौ बायदिनो आं थाबनो एक्टफोरखौ होनो हादों मा रल लायामोन बायद' ओमफ्राय बे फिल्माव आंना रला जाहैबाय माने एसे हिन्जावनि कारेक्टार हिसाबै मेइन रलाव आंमोन आरो जाय माने हाग्राखौ दानफायस्रांनानै मानसि जाथिया रेप खालामदों हाग्रानि सायाव थिग बे रलखौ आङो सासे सिख्ला हिसाबै आं खालामनाय जादों आरो माने बर' सासे सिख्लाखौ जेरै रेप खालामबा जायो हाग्रानि सायाव बिदि रेप खालामनाय जायो बे हिसाबै सिम्बलिक हिसाबै आंखौ लानाय जादों आरो बेयाव मेइन रला आङोमोन आरो माने अमेन कारेक्टार हिसाबै बै समाव तिनिआलिनि ओजोंहाय साहा आमगुरि बे भास्ट माने हाग्रा ओनसोलमोन बेखौ जोंनि मोखाङावनो नुबाय बोसोरथाम बोसोरब्रैनि गेजेरावनो स्रां माने जोबस्रांबाय दा बे मोनसे जोंनि थाखाय बुंनो थाङोब्ला साननो गोनां बाथ्रा आरो जों मिथिनायाव बे हाग्रामा एवस्रांगिरि जोंनि मानसियानो गुबुन हारिया फैनानै बेवहाय मुलाम्फा लादों बा बिदिनो साप्लाइ खालामनाय आरिनायाव बिथांमोनहा रां रुफा खामायदों बे थाथ'बाय जेनेबा बे अबस्थाखौ नुनानै जों सानखांबाय जे जों मोनसे फिल्म खालामनि बे जाबाय एनभाइरनमेन्टेल जोंनि बै समनि थासारिखौ लानानै हाग्रा बंग्राया बोरै जोबस्रांखो बेखौ जोङो सानलाय हलाय साब्रैजों बिदिनो सम सम जथुमबाय जों दाउ बड'सा मतिलाल बसुमतारी DFO आरो जोंहा कामाख्या ब्रह्म नार्जारी आरो आं बेखौ जखननानै जोङो बे फिल्मनि जा काहिनि बा सल' बिथा बेखौ जों दानानै बे फिल्मखौ बानायनाय जादों आरो बेयावनो जोंहा एक्ट्रेस अनजालि बसुमतारीया बुंनो थाङोब्ला गोदान बिथांखौ न'आवनो थांथारनानै जोङो रायलाय होनलाय बिमा बिफा गार्जेननिफ्राय पारमिसन लानानै बेवहाय लाबोदों आरो जाय एक्ट्रेस बे एक्ट्रेसनि रलखौ लादों बिनिफ्राय बुदां मुंनि जाय माने बुंनो थाङोब्ला गरिब न'खरनि दंफां फाननानै जाग्रा फालांगिरिनि बाहाव खालामनाय बे फावआव लादोंमोन टिकेन्द्रजित नार्जारिया आरो बिथाङा दा बुंनो थाङोब्ला बेरामाव गोग्लैनानै दं बोराय बैसोनि मानसि जाबाय आरो शिल्पी पेन्सन मोनबाय आरो बुंनो थाङोब्ला समाज सिबियारि मोनसे समनि दा नैबे माखासे काहिनि बे सल'फोरखौ जोङो थिक खालामनानै बिथांमोन बायदिखौ जोङो एक्टर एक्ट्रेस बानायनानै बे फिल्मखौ बानायनाय जादोंमोन आरो आं फिसा मोनसे रल लादों हिन्जाव नायनो थांनायाव बेवहाय बुंनो थाङोब्ला बोरायजोंनो सासे सेंग्राबो थांफायो हिन्जाव नायनो थांनायाव बै हिन्जाव नायनो थांग्राफोरनि गेजेराव आंबो सासे दंमोन आरो बे फिल्म खालामनायनि गेजेरजों
बेखौ दिहुननायनि गेजेरजों जों मोनसे बुंनो थाङोब्ला थासारि सोमजिखांहोदोंमोन जे हाग्रा एवस्रांनाया बारानिफ्राय बारा जायोब्ला उदांजोंसो हाबावो माहाजोन बिजामादैखौसो मोनबावनोसै उदां बाहाय थाखा फैसाखौल' थाब जगार खालामदो फाग्लिफोर नै फाग्ला सिन्थाय दंफां फानना फैसा बुरजा बुथुमखा बेखौ फागोन दाना न' खाफायगोन फाग्ला गरखं होबाय थागोन बै